जे जों खौरां बिजोंनि फैनाय गुबै जाहोनानो जाहैबाय जों सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर बै हालामनि रायजोफ्रा UPPLनो मानि थाखाय भट होनांगौ बिनि थाखाय जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा प्रमद बर' सार दैदेननाय UPPLनि जाबायदि हाबा मावनांगौ बिनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं आरो बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों जेरै डिस्ट्रिक्ट लिडार प्राइमारि बुथ कमिटि आइजो गांखं बिथांमोनखौ जोङो खामानि मावनायखौ जोबोद मोजां नुदों आरो बिथांमोननि खामानिया जोबोद बाख्नायथाव जे गुबै जाहोना जाहैबाय मा बिथोर गामिनि मानसिफ्रा दाबो मोजाङै बुजियाखै जे UPPLआव मानि थाखाय भट होनांगौ बेखौ दाबो इसेबां मोजाङै मिन्थिया दा बिनि सुजुग सुबिदा लानानै जे माखासे कनस्पिरेसि साधु सयनासि जानानै गोबां गाज्रि बार सुहैदों आरो बिथांमोना ओरैबायदि परिबेसखौ गाज्रि खालामनो नागिरदों जे जौ लोंहोनाय दाउ बयलार बेदर बायनानै जे मोनसे ग्रुप जाहोनानै आल'सना बिल'सना खालामनानै जे UPPLनि फिल्डखौ माखासे नस्थ' खालामनो हागोन बिनि मोनसे कनस्पिरेसि बिथांमोना प्लेनिं खालामदों नाथाय बे जाफुंनाय नङा जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा सात जाल्ला ओरैबायदि दुखु खस्थ' खालामनानै बेयाव रायजो जानाय सुबुंफ्रा गोदो माखासे थैलांबाय जानो हागौ जे बिथांमोना जेब्ला हाग्रा दानजेनो फरेस्टजों जुजिनांदों आरो मैदेरजों जुजिनांदों गोबां सात जाल्ला दुखु खस्थ'नि गेजेरजों बे हाखौ मोननाय बेनिखायनो एबार जिथुनिखि UPPLनि जिथुनिखि थांखि जिथुनिखि सिमा बाउन्डारि बारायहोनाय बे खामानिया जोबोद मोजाङै जाबोगासिनो दङ जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथुनिखि सिमां बे सिमाङा दिनै मोगथां महराव मोनफैबाय जे बर'फोरा ओरैबायदि आलाय आथानि जादों जेब्ला भारत स्वाधीन जादोंमोन 1947आव जेब्ला भारत स्वाधीन जादोंमोन बे समाव प्रथम लकप्रिय गपिनाथ बरदलै चिफ मिनिस्टारमोन जे ब्रिटिशफ्रा ओरैबायदि खालामदों जे भारत स्वाधीन जानाय 1947नि 5 डिसेम्बराव चेप्टार 10खौ इनक्लुड खालामदों बेनि उनाव बिथांमोना नेबावदों जे 1948नि 12 जुलाइआव जेब्ला नटिफिकेसना क्लियार ओंखारबाय बे ओंखारनायनि उनावसो बिथांमोना लासै बिथांमोना बे जोंनि देशखौ हगारलांदों जे बिथांमोना बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ होलांनायनि मुल खारनानो जाबाय बे ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरा दाय गैया फाब गैया होननानै जोबोद अनदोंमोन आरो बिथांमोनखौ सानसे समाव गाग्लोबगोन होननानै बिथांमोना जोंनि आखायाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ गथायलांदों दा बेयाव ओरैबायदि षड़यन्त्र लगायबाय ब्राह्मणफ्रा नुबाय जे बे सा सानजा रायजोआव जे बर'फ्रा बेबायदि रक्षा कवच मोनबाय बेखौ मेगन सानानै बै समाव जोंनि मानसिफ्रा लेखा गोरों नङामोन बे समाव बिनि सुजुग सुबिदा लानानै लासै षड़यन्त्र लगायबाय जे बिसोरनि MP MLA बिथांमोना इन्दिरा गान्धीनो एरना हैनानै जोंनि बर'फोरखौ जोलैखौ फोजोबनो बै समाव मोनसे इनिसियेटिभ लादोंमोन बिसोरो जे बर'फोरखौ खासि खालामनानै लासैनो फोजोबलांनाय जोंनि बर'फोरखौ ओरैबायदि अयथासार खालामदों रिदौ गंसे फैसा 80 थाखा होनानै बै समनि जोंनि बर' सुबुंफोरखौ बिथांमोना फारसेनिफ्राय खासि खालामनाय बे इनिसियेटिभखौ लादोंमोन नाथाय जोबोद दुखुगोनांनि बाथ्रा बे समाव जोंनि लिडार दंमोन खनकेसर नार्जारी बिथाङा जोंनि बर' समाजखौ बा जोंनि बर' माहारिखौ फोजोबनो नागिरदों जे जों जन्थु नामा बेबायदि खासि खालामजानो होननानै बिथाङा हाइकर्टआव केस होदों केस होनायनि उनावसो बे बुस्थुआ बन्द जादों जे ओरैबायदि प्लेनिंजों जोंखौ नासयबोदोंमोन दा बैफोर जारिमिनखौ जोंनि बे बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना बावनो नाङा आरो बे जोंनि बिनि जिथुनिखि ग्रेजिं लेन्ड VGR बेफोराव गासैबो बिसोरो फिलाप खालामफैजोबदों मानो होनबा जोंनि मानसिफ्रा बे समाव गोरों गैयामोन मण्डल मौजादार हाकिम कानानगु गासिबो लेन्डनि अफिसारफ्रा गुबुनारिमोन बेनि थाखायनो जों बेयाव जोंनि बेल्ट एन्ड ब्लकखौ लासै बे जिथुनिखि TSP एरिया बे TSP एरिया OTSP जानायनि खारना बेनो दा बिनि उनाव जोंनि बर'फ्रा हा गैजायै हा खमायनानै हा गोदान लानो गोनां जादों जेरै बिश्वनाथ गहपुर सनितपुर बेफोर जायगायाव हाग्रा दानफिननो गोनां जादों दा गोबां सम रायजो जानायनि उनाव सात जाल्ला सात गाथोन बारनायनि उनाव बे बुस्थुखौ जोंनि लिडारफ्रा जोंनि माहारियारि आफादफ्रा बे हाबाफारिखौ मोजां इनिसियेटिभ लानानै दिल्लीनि सरकारजों रायलायनानै दायो बै बड'फानि सिमाखौ जाफुंहोनो हाबाय आरो बिथांमोना जोंनि BTR ओनसोलाव सोसनजाबाय आरो बिथांमोनखौ जों बरायो BTRआव हाबसननायनि थाखाय बिथांमोना सनितपुर बिश्वनाथ गहपुर बिथांमोनखौ जों बरायनानै लायो आरो जिथुनिखि फैगौ 22 तारिखनि जिथुनिखि BTRनि इलेक्सन जागोन बे नोंथांमोना बे इलेक्सनाव
गांसेबो गुबुननो होआलासिनो जे UPPLनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनांगोन नोंथांमोना मानो होनबा जों जारिमिन सोरजिनांगोन जे बे गोदान रायजोआव हाबनाया बा सोसनजानाया धेमालि नङा आरो नोंथांमोननि खामानि बहुद मावनो गोनां दंबावो नोंथांमोननि FRC बे नमेनक्लेचारखौ दाननानै जों रेभिनिउ भिलेजाव लाबोनांगोन बेयाव गोबां खामानि दंबावो नोंथांमोननि हा हुखौ रिपर्ट खालामनांगौनि खोथा दं रिपर्टिं खालामनायनि उनाव बेयाव लेन्ड एडभाइजारि बर्डआव पास खालामनाय नोंथांमोननि हाखौ मियादि खालामनायनि खामानि दं गोबां खामानि दंबावो आरो बाउन्डारि डिमार्केसन समस्ति दानाय बेफोरबायदि गोबां खामानि दंबावो आं दिनै बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय आरो रादाबाव दान्दिसे सम होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर देग्लाय बोसोरनि 2025 बोसोरनि जितु बिसायख'थि राजखान्थि हान्जानि फोसावदिं मेलाव जोङो साननै हरनै थाहैदोंमोन बिश्वनाथ जिल्लायाव बिथांमोना जोंजों गोबां दोलै नोगोरै लोब लोब जोंजों ओंखारनानै गोबां सुखु दुखु रायलायदों आरो जों फोरमायदों जे प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरकारनो भटखौ मानो होनांगौ बे गासिबो जोङो बेनि जारिमिनखौ जेला जों बुंफोरनानै होयो बिथांमोना जोबोद खुसि जादों जाहोना जाहैबाय जाय समस्याखौ लानानै बर'फ्रा 1986 निफ्राय आन्दलन खालामनानै मोननै एकर्ड जालांदों मोनथाम एकर्ड जाफैदों बेवहाय 2093 आरो 2003 आव BTC एकर्ड जादों बे मोननै एकर्डआवबो बिथांमोना बड'लेण्ड रायजोआव थानो होनब्लाबो खुथार गाबबाबो थानो मोनाखैमोन नाथाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव 27 जानुवारियाव BTR जिल्ला एकर्ड जायो बे समाव बिश्वनाथ सनितपुर गहपुरखौ बिटिआरआव सोसननाय जाबाय होननानै दिल्ली गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्टजों जेला सावरायनाय बाथ्राफोरखौ जों जेला थन्न रोखा रोखा बिथांमोननो जों फोरमायो अब्ला बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो जि राजनितिक हान्जानि जि लिडारनि नेतानि दैदेननायाव दिनै बिटिआरआव हाबनो मोनबाय बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना लोब लोब ओंखारनानै जोंनि बे बुजायनायाव बुंदों जे खुनु राजनितिक हान्जाया दैदेनगिरिया जोंखौ सानसेबो बड'लेण्ड रायजोआव सोसननायनि लाहार फाहार बा गभर्नमेन्टजों रायलायनानै बेबायदि खुनु इनिशिएटिभ लायाखैमोन जि सरकारनि दैदेननायाव प्रमद सारनि दैदेननायाव जों दिनै बिटिआर बड'लेण्ड रायजोआव हाबनो मोनबाय थानो मोनबाय बिनि समान आरो मोजां खामानि मा दङ होननानै बिथांमोना बुंदों जे जोङो UPPL ट्रेक्टर पार्टिनि अनगायै जों गुबुन हान्जानो भटखौ होआ होननानै बुंदों बे जोबोद गोजोनथाव बिथांमोननि फोरमायनाया आरो आसा खालामदों बिथांमोना बे बिश्वनाथ जिल्लानि 13,982 भटार्सफ्रा UPPL ट्रेक्टरनि सावगारियाव दोलै नोगोरै भट होनानै देरहाहोगोन होननानै बिथांमोना रोखा रोखा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों।